मावजि, जोंनि मोजां मोनलायनायाथ' 4 बोसोर बारलांबाय। औ बारबायथ' मावजि। बे 4 बोसोरा माला माला बारलांखो आं गावखौनो जेबो हमनो हायासै। नोंदि आंनो लाख'हायै इसिबांदि अननाय होगोन आं सिमाङावबो सानफेराखैमोन। मानो आंनि सना? आंहा आखि अननाय गैया? एसेबांदि नों आंखौ अनो आं आखि अनफिननो मोन्थाय गैया? दं सना, नाथाय गोसोआ गिखाङो। माब्लाबा जोंनि मोजां मोनलायनायाव गोसोम जोमै साग्लोबफैयाथ'। गोसोम जोमैया अराय थाबाय थाया सना, बुस्रां जाखायो। आरो जोंनि अराय गोजोनै लुखानाय मन्दिरा बायफ्लेलाङोब्ला आं आंनि जिउखौनो गारगोन। जिउ नङा बिदि आं